बिबाजैखौ लानानै खारदों बाक्सा जिल्लानि बिनोद बसुमतारिया। मोजां मोनलायनाया खाना बायदि बुंनाय बाथ्राया थार मार। बिदा फंबाय बिबाजैनि सोमोन्दोआबो बिसोरनि थाखाय जेबो नंला। नंगौ, बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बेन्दोंनि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय आनन्द बाजार पातला गोजोनपुर गामिनि बिनोद बसुमतारी आरो अखन सरगियारिनि बिसि चिन्टु मणि सरगियारिया बिबोनां बिबाजै सानैजों दोनखारलाङो। अखन सरगियारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला चिन्टु मणि सरगियारिया सानै गथ' दङमोन। बिसोरनिनो सासेया 11 बोसोर बैसोनि फिसाज्ला आरो 7 बोसोर बैसोनि फिसाजो। बिखौनो गारनानै चिन्टु मणि सरगियारिया बिबोनां बिनोद बसुमतारीजों मैया फुंबिलि समनि 10 रिंगासो समाव दोनखारलाङो। दिनै अखन सरगियारिया गावनि अनसुलि बिसिखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायदों आरो फंबाय बिनोदखौबो गावनि बिबाजैखौ लानानै फैफिननो थाखाय खावलायदों। अखन सरगियारिया रायजो राजाफोरनिसिम बिसोर सानैखौ बहाबा नुयोब्ला 8011373528 जानबुं नम्बराव खोन्था हरनो थाखाय खावलायहरदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।